खालामगासिनो दं आयु दन खालामफैनाय आंलायबावसो बियो बेयाव दामि मालखौ जों ओरैनो देखायनो हाया पे खालामग्रोनांगौ 50 थाखा होमबासो देखायनो हागोन नैबे जुन्थु आङो दानि बावैसो क्लिपसो लांदोंमोन ना नैबे सिख्लाफ्रा हयथ' गुन्दियानो जानो हागौ बा रेन्दियानो जानो हागौ माने अब्लाबो बिसोरो हुसियार थानाया मोजां आरो नैबे कन्डिसनाव जुदि थाबाय थायोबा बर'आ नैबेबायदि मणिपुरजों सेम कन्डिसन जानो बारा गोबाव नांनाय नङा लोंनाय जानाय मस मस्ति एस खालामनाय सेक्स भिडिअ नैबायदि बानायनाय माने नैबायदि बानायबा मणिपुरजों सेम कन्डिसन जानो बारा गोबाव सम नांनाय नङा बायदि आंनि आन्दासाव मानोना सुथुरा सानसेल' मोजां जायो सानफ्रामबो नोंजों मोजां थाया मालाबा नोंखौ नारसिननोबो खाबु लागोन आरो नारसिननो सोलो मोनबा नोंखौ नारसिनगोन आरो सानसे मोजांखौनो नोङो सानफ्रामबो बिदि मोजां होननानै साननो नाङा स' गाइस बर'नि जिखुनु माहारियारि आफादानो जा थाबैनो एक्सन लानांगौ नैबे सिख्लाफोरनि सायाव जाहाथे बिसोरखौ सुद्राय होनांगौ आरोखि आरो मोनसे थार गोनां बाथ्रा जोंना एल' आदाया गरम जालायबायलै भुमिकानि सायाव भुमिकाया माबा बाल्थिङाव कर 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 होनलायनाया हासुबाय थायोनो नै बेनि सायाव आरो जोंना एल' आदाया गरम जालायबाय आरोखि बाल्थिं लानानै बाल्थिङावसो हासुयोनो मोनायाव गावनि मोनानि हराव बिदि बुङा भुमिका नाहाथो लाथिं सिं जादों बेफोरखौलाय मा हासुयो आं बाल्थिङाव हासुयो बेफोरखौलाय मा साननानै गावनो बुंना लादों नोंलाय नोंहासो लाथिं सिं जादों माने नै बिदि हासुनाङानो आरो भाइरेल भिडिअ बानायनाङानो आरो भुमिकाया बाल्थिङाव हासुनायखौबो फाग्लि फाग्लि खोन्थाना लायोबा नोंबो बेयाव लासिं सिं जाजादों नोङो माने नोंहा बाल्थिङाव हासुयो बथलाव हासुयो मानोथो बिदि ससियेल मिडियानि सायाव खोन्थाना लानांगौ नैबेथ' आरो नोंनि मोनसे देरसिन भुल जाहैबाय नालाय एसे बुजिदो बिनानाव नोंबो जाहाथे भिडिअखौ नैबायदि नों अबाव लथायाव हासुयो बथलाव हासुयो बाल्थिं मगायाव हासुयो नैफोरखौ नोङो ससियेल मिडियायाव बिदि भाइरेल बानायना लाबाथ' आरो बयबाबो नोंखौ भिडिअ बानायनो चान्स मोनगोन ना ओंखायनो माने एसे सानै हसै माने भिडिअखौ बानायना हगार आरोखि आरो जोंना आङो मोनथाम टपिकनि सायाव फैदों दे गाइस मोनथाम टपिकनि सायाव फैदों आङो दा फारियै नोंथांमोननो टटेलि देखायलांजोबगोन आङो नोंथांमोननो आरो मोनसेया जादों जोंना लाथा फाग्ला जुन्थु इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड होनबासो बिथांखौ सिनायो आरो फेसबुक पेजाव बेखौ लाथा फाग्ला होनना बुङो आरोना नैबे मा जादों होनना बुंबा बिथांखौ माने सोरबा सोरबा बिथां मेसेजनि मबाइलाव वाट्सआपाव बिदिनो जानला मोनला माने मेसेज खालामबाय थायोनो आरोना नै बेनि थाखायनो माने लाथा फाग्लाया माने मोनबा माने बुस्थुखौनो दानस'नानै माने सैमानो रानना होजोबगोन जाहैदों आरोखि माने बायसान्सआव मोनफ्लांबायबा फैब्रा नोङो बिमा सिफा लोदै फिसा नोंखौ आइखोन नोंनि माबाखौ आइखोनबो नों फैबा फ्लाइबर्डआव गाहाम फैलायनो आइखोन लोदैखौ थबस' दानस'नानै लेबु बायदि फिस फिस हाना हाथा थुना सेक होनानै सैमानो जाहोजोबदों मा खालि फैल' सिखोमोन आं नोंखौ नायनोसो मानसिफोरखौ भिडिअखौ नायै भाइरेल खालामनानै एक नाम्बार सिखोमोन नों दम दंबा मा लोदैथो रियेल फेस होनानै लानो हायाखै नोंलाय गयदा एथ' गिख' नोङो दरफक साला मानो मालायनि पिकचार होनानै माने हिन्जाव गोसथो मा भाइरेल खालामग्रा जादों नोंलाय बिगुर दम दंबा मोखां होनानै लालाय नोङो रियेल फेक होलाय नोङो लोगो हमफै मा खालिबो आंखौ गाबोन सिखोमोन थबस' दानस'नां सिखोमोन नों बायदिया फै आंथ' लिंहरोसो नों मानो खारोब्रा मानो फैनो हाया नोंलाय आरो दम दंबा थांनांगौनो लाथा फाग्ला फंबायनि सेराव एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि सेराव दाबो जुदि नोंथाङा जुदि दम दङ लाथा फाग्ला फंबायनि सेराव नोङो दाबो थां माने उन्दैफोरखौ गाज्रि दुरन्द माने बेबहार पार्टि नैबिदि मेसेज हरनायनि थाखाय माने बिथाङा नोंखौ गाज्रि मोनदों आरोखि मानोना जोङो गासैबो बर' होनबा गासैबो बर' दुलाराय बुहुमाव थांना थानाय बर' माहारिखौनो बुजायजोबो नों सासे बदनाम खालामबा गासैबो बर'आनो फेमास जायो नै बिदि बर' सिख्ला हेन टेन होनना बुंबा आरो आङो रावखौबो गाज्रि होननो थाङाखै मोजां सुद्रायनो थिनदों आरो भुमिका बिनानावाबो गाज्रि मोननो नाङा जाहाथे नों बुंनाय बाथ्रानि सायावसो दा डिपेन्ड खालामदों नोङो दा ससियेल मिडियायावनो नों भाइरेल खालामना लादों आङो लथा गुथि बाल्थिङावसो हासुयो होननानै हराव आरो बेखौथ' रावबो मिथियामोन नों गावनो बुंना लादों आङो हराव बाल्थिङावसो हासुयो होननानै
नैबेसो नोंनाव दा नैबे क्लिप्सआसो नोंनाव दा भाइरेल जादों आरो जुन्थु लाथा फाग्ला फंबाय जोंना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ दाबो नोंनि थाखाय थियारि जुन्थु फंबाय नोङो गाज्रि कमेन्ट खालामो WhatsAppआव आरो बिदिनो सिख्लाफोरखौ लफायो जानला मोनला WhatsApp कलिं खालामनानै भिडिअ कल रेकर्डखौ नोङो सेभ खालामनानै जुन्थु भाइरेल खालामो नोंनि रियेल फेसखौ नै दासिमबो नुवाखैनो नोंथांखौ नायनो थाखाय फ्लाइअभाराव दाबो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ रेडि फ्लाइअभाराव सुथुरा सामफ्रामबो गोदै जायो सायाव आरो सिङाव मा सानना थायो नोङो जेब्लाबो मिन्थिया बायचान्सआव अकस्मात मा घटना जालांगोन नोंखौ रावबो इसोराबो हमथानो हानाय नङा ओंखायनो माने गावनि केरेक्टारखौ गावनो सोलायना लानाया गाहाम आं बेखौनो बुंदों आरो नोंथांमोनखौ स' गाइस गासिबो जोङो बर' माहारिखौ नैबिदि बदनाम खालामनायखौ जोङो रावबो बर'आ लुगैया आरो बदनाम मोननायखौ ओइ साला इथु बर' ছোৱালী হয় इथु एक नाम्बार रेन्डि হয় माने मायाव थांखो खोथाया बर' ছোৱালী হয় माने बर'नाव खर'आव थिं नांहैनाय बाथ्राया नैबेयाव फैयो नैबेयाव माने गाज्रि मोनजानो गोनां बायध'ता जायो आरो बदनाम जायो बिमा बिफाया माने गासिबो दुलाराय बर' माहारियानो माने बदनाम जायो आरोखि एसे साननानै हनानै दाबो सोलायनो गोबां सम दङ दाबो सोलाय माने नैबिदि खामानियाव आरो नैबिदि WhatsApp कलिं खालामनानै नैबे भाइरेल खालामजानायखौ नोंथांमोना बन्द' खालाम जाहाथे आरो गोसारबावा स' गाइस दिनै आङो नैबेखिनिखौनो बुंनानै आंनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि गाज्रि मोननायनि थाखाय मारगुलि